नै आंहा दिनै आंनि माबायाव साराव गायनाय नै बानलु मा होनोथाय नायदं ना मा बेखौ देखायहरबाय आंनि फिसा बागान पटआव गायनाय। ओमफ्राय नैबे सबाय बिमा दंजोबोमोन, सबाय बिमाखौबो मोनजादों, नै दा नस्थ' जाबाय। ओमफ्राय नै आंनि मान्दे बागाना मोजां ना लोगोफोर, नै बेबायदि जायगा गैयाबाबो गायनानै जाबा आं माबायदि जायो होननानै नायदों। नै बानलुआबो जि बिबार बारबाय। नै मान्देया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बानलु, बेहायसो सबाय बिमा थाइबें दंजोबोमोन। ओमफ्राय नैबे बानलु, ओमफ्राय बैथिं दङ नै जिंखा, जिंखाथ' नङा फोरला, नै बेहाय फोरला। बोरै बिबार थफिहांदोंमोन ना दाखालि, नै एसे बिबार थफिहांबाय, गैथ'आनो दाबो। बिलाइ जोगोनार गायदोंमोन, नै रज'थ'वाखै, गायफिननोसै। मान्दे खानोसै लोगोफोर, आंनि बागाननि मान्देखौ हानांगोनसोहाय, बे सम नै जाया। मेरला जाबाय, 6 बार 7 बारसो जाबाय खानानै जानाया। गेजेर गेजेर खाख्ल'नोसै। जि अन्थाव मोनखायो। बेखौ एसे खानानै लांसै। बिदि मोनजायोबा मा नांगौना, लेथ्रा बुस्थुनि लेथ्रा जायगानिखौ जास्लायस्लाय जोंनि साफा मैला गैया मा गैया, बाजारनिया बबेनि फानफैदों बेखौनो मोनथिनो मोनाना जोङो। मैला जायगानि फानदों ना मोजां जायगानि फानदों। दाना नै पट मोनसेनिखौ खाबावलायबाय नै। ग्लाब ग्लाब जाथारो रायजोफोर दसेनो। दोननोसै। दंबावो नै मोनसे मोननै मोनथामनि, एसे खानानै लांजोबनोसै। थफिहांबाय।